खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियार बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जानि आरोबाव मोनसे गिदिर खहा बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जानि जे दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरिफोरा बे समाव गुगालांगासिनो दं साफानि उनाव साफा हाई प्रफाइलनि दैदेनगिरिफोरा बे समाव बिपिएफ नागारबाय दं थारैनो मख'नांगोन जे हाग्रामा महिलारिनि जे खुंथाय थामहिनबा बे समाव गावनि दोलोखौ मोजाङै जोथोन लायैनि थाखाय बे समाव बिपिएफ नागारनाय जे ट्रेन्ड बे सोलिबाय दं नामा जायनि थाखायनो बे समाव हाई प्रफाइलनि दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरिफोरा बिपिएफ नागारनाय खौरां नोंथांमोननि गेजेराव मोनबाय दं थामहिनबा रिजेगनेसन होनाय बे होनाय हाबाफारिया बे समाव सोलिबाय थानायखौ नुनो मोनदों बावैसो सान सिगाङाव बिपिएफनि हाई प्रफाइलनि दैदेनगिरि बिथां खाम्फा बरगयारिजों लोगोसेनो बेनि अनगायैबो नेहाथारि प्राणजित बसुमतारी आरो अर्गेनाइजिं सेक्रेटारि अफजल खान आरो बेनि उनाव आरोबाव सासे हाई प्रफाइलनि दैदेनगिरि बिथां हितेश बसुमतारी थामहिनबा गान्दा होननानै जों बयबो मिथियो मोनसे समनि बारग मावफुं सोद्रोमा आरो एक्स एमएलए आरो सासे गोख्रों एक्स बिएलटि बिथां हितेश बसुमतारीयाबो बे समाव बिबान नागारबाय बिथाङा बाक्सा जिल्ला बिपिएफ राजखान्थि हान्जानि आथिखालनि आफादगिरिमोन नाथाय बे समाव आफादगिरियानो बिबान नागारबाय बे समाव हाग्रामा महिलारिखौ नेवसिबाय थारैनो मख'नांगोन जे बे समाव साफानि उनाव साफा हाई प्रफाइलनि दैदेनगिरिफोरा बिपिएफ नागारबाय थारैनो बिपिएफ राजखान्थि हान्जायाव गुन्जेर अरबाय नामा जायनि थाखायनो बे समाव साफानि उनाव साफा हाई प्रफाइलनि दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरिफोरा बिपिएफ नागारनायनि मोनसे ट्रेन्ड बे सोलिबाय दं आरो बेल' नङा आरोबाव दैदेनगिरि दंबावो आरोबाव दैदेनगिरि बे समाव बिपिएफ नागारनायनि मोनसे लाइजाम जोंनिसिम सफैदों आरोबाव बिजनी जिल्ला बिपिएफनि सासे मावफुं नेहाथारि कृपानन्द रायाबो बे समाव बिपिएफ नागारबाय सासे बिपिएफ राजखान्थि हान्जानि गोख्रों दैदेनगिरि आरो बिजनी जिल्ला बिपिएफनि मावफुं नेहाथारि कृपानन्द रायाबो बे समाव बिपिएफ नागारबाय सासेनि उनाव सासे बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ नागारबाय थादों थारैनो बे समाव हाई प्रफाइलनि दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरिफोरा बिपिएफ नागारनायनि मोनसे लामा थामहिनबा फारि लाइन लागासिनो दं बे समाव बिपिएफ नागारनो थाखाय साफानि उनाव साफा हाई प्रफाइलनि दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरिफोरा बे समाव बिपिएफ नागारबाय दङ थारैनो मख'नांगोन जे हाग्रामा महिलारि जाय हाग्रामा महिलारिया फैगौ 2025 मायथाइयाव बिटिसि बिसायख'थि बे बिसायख'थियाव 25 सिटनि थामहिनबा 25निख्रुइबो गोजौआव मासि लानानै देरहानो थाखाय बिथाङा जानजि खाफ्रादों नाथाय बे जानजि खाफ्रायनायाव बिथांनि जे सिमाङा बे समाव लेवाराव संख्रै नांनाय बायदि जानायखौ नुनो मोनदों मानोना बे समाव हाई प्रफाइलनि बिपिएफनि दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरिफोरा बे समाव बिपिएफ नागारबाय थानायखौ नुनो मोनदों सासे बिपिएफ राजखान्थि हान्जानि जाय दैदेनगिरि बिथां मोनसे समनि बिपिएफनि बारग एमएलए आरो आथिखालनि बाक्सा जिल्ला बिपिएफनि आफादगिरि बिथां हितेश बसुमतारी जायखौ नोंथांमोना मोनथियो जे गान्दा होननानै मिथियो बिथाङानो बे समाव बिपिएफ नागारबाय हाग्रामा महिलारिनि सासे गोख्रों दैदेनगिरि आगदा आखाइ बायदि बिथां हितेश बसुमतारीयाबो हाग्रामा महिलारिखौ आंगायबाय जायनि थाखायनो बे समाव बिपिएफ बिथाङा नागारबाय खाम्फा बरगयारिनि उनावनो बे समाव ट्रेन्ड सोलिदों जे बिपिएफ राजखान्थि हान्जा नागारनाय थामहिनबा रिजाइन होनायनि ट्रेन्ड सोलिबाय दं बिटिसि ओनसोलाव थारैनो सिमाङा बिथांमोननि जे सिमां थामहिनबा हाग्रामा महिलारिनि जे सिमां
बे फैगौ 2025 इं मायथाइयाव बे समाव BPF आ सरकार दाफिनगोन बे समाव पावाराव फैफिनगोन जे बुंनाय बाथ्रा बे बुंनाय बाथ्राया थामहिनबा बिथांनि जे सिमां बे सिमाङा लेवाराव संख्रै होनाय बायदि जानानै फैबाय मानोना बे समाव साफानि उनाव साफा हाई प्रोफाइलनि दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरिफोरा बे समाव BPF नागारगासिनो दङ थारैनो बे समाव BPF राजखान्थि हान्जानि जे सिङाव बिथांमोननि जे दोलो बे दोलोनि सिङाव गुन्जाय रज'बाय नामा जायनि थाखायनो साफानि उनाव साफा हाई प्रोफाइलनि दैदेनगिरिफोरा बे समाव BPF नागारबाय दं